हेलो गाइस लोगोफोर आं दा गोदान ब्लग मोनसे खालामनो सानबाय आरोना लोगोफोर दिनैहाय लोखि फुजा बोथोर दिनै लोखि फुजा समाव आङो एसे ब्लग भिडिअ लानो सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो फार्स्टनिफ्राय लानाय जायासै आरोना ब्लगखौ आङो गेजेर ससेनिफ्रायसो लानाय जासिगोन आरोना लोगोफोर एसे नायदो आरोना लोगोफोर आंनि ब्लगखौ मा होनो लोगोफोर बोरै बिदिब्ला आंनि थांफानोसै लोगोफोर आरो आंना आवासाबो एसे बोरैबासिन जादों आरोना लोगोफोर गगा मोननानै एसे लोमजादोंमोन नालाय गोस गोसनो बेनि थाखायनो आवासा बोरैबा जादों अब्लाबो माने आं जा हायो आं ब्लगखौ लानोसै आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला लोगोफोर आंनि थांफानोसै देग्लाय लोखिया रागा जोंनोसै खोमा लाइट बगासिनो आरो लोगोफोर गासै
स' लोगोफोर दा जोङो लोखि बिमाखौ बाख्रियाव दोननानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना माथोआ बिराद गगा मोनदों आरोना लोगोफोर आं गगा मोननायनि थाखायनो बारा मोजां ब्लग लानाय जायासै आरोना लोगोफोर आं फार्स्टनिफ्राय देखायनो हायासै आरोना आङो एसे लोमजादोंबो आरोना लोगोफोर आं लोमजानानै ओंखारबोनो हायाखै आङो गेजेर ससेनिफ्रायसो आङो भिडिअखौ लानाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बिराद गगा मोननानै लोमजादों आरोना गोसनो ओमफ्राय आं बिनि थाखायनो आं बारा मोजां ब्लग लानाय जायासै आरोना लोगोफोर अब्लाबो नोंसोरजों जा हायो होननानै आङो सियार बानायसै होननानै आङो एसे ब्लग भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर अननानै बेखौ नायसाबदो आरोना लोगोफोर पसार मोनजासिगोन आरोना माइरं होआखै खोमा माइरं होआखै माइरंआनो गोरलै गैखायानो बोराय जोबखासै माइरंआसो लाइक खालाम माबा दासयगोन जानि माबा जानो नागिरदों खिसि जानो नागिरदों आरो दा फसा जागासै फसा जाखांनानै खिसि जासिगोन खिसि नङा खिस्रि ए जाबाय खिस्रि होनबा जासिगोन आलाय मबाइल गोदान लाबायलै माला जाहांबाय नै जा मोनजाहांबाय जाबाय माने खिसिबो जाबाय लाइ गैमाला आरो हो लाइ गैमाला बैयाव गैया बेजा ओंखाम रानग्राया रानगासिनो दं लोगोफोर दोनखायाखै एसे गैला दोनाखै दहाय बाल्थिंसे दोननायालाय बे बैसिनो होबाय दौरिफोरनो होबाय बाल्थिंसे जानो हायो हायो जाबाय बिसोरो जाग्राफ्रा नै नायदो जागासिनो दा नायदो नै संख्रि लागासिनो नायलाय संख्रिया गवा गुदुङानो फिसाथार लाब माबायाव खिस्रियाव गैथारा बिजोंलाय मारै जानांगौ जाखो खनब्रै जाबाय बिसोरो खनब्रै गैया दासो खनसे दा न'आव ओंखाम जाहैला बिसोरो ओंखाम जाहैनाय नंलाथ' आरो लाजिदों सासेया